बड'लेण्ड सोमावसारनायनि गोख्रों मावथि आरो दैदेनगिरि खाब्रांगोरा बसुमतारीनि दिनै नैथि रुंसारि सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय लांदांफारा मैनागुरि गामिनि थागिबि बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आरो मावथि रुंसारि खाब्रांगोरा बसुमतारीनि नैथि रुंसारि सानखौ सिगां समाव फालिबोनाय बायदियैनो दिनैबो नखरनि सोद्रोमाफोरा गामिनि रायजो राजाफोरखौ खौसेयै लाफानानै मेहेर गोनाङै फालिनाय जायो। गिबियाव बिथांनिनो आंगो बिसि लीलावती बसुमतारीया रुंसारि सावगारियाव बिबार बावजेननायनिफ्राय जागायनानै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा सभाराम बसुमतारी, गसाइगाव जिल्ला लाइमोन बिपिएफ दोलोनि आफादगिरि द्रुपदी ब्रह्म, नखरनि सोद्रोमा बाय बाहागि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बिबार होनानै मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैहाय बे गंगिया मैनागुरि गामियाव बै समनि गोख्रों जाथिनि मावग्रा बर' फरायसा आफादनि जानानै राजखान्थि दोलो बिपिएफनि जानानै बा दुलाराय बर' साहित्य सभानि जानानै ओनसोलखौ दैदेनबोनाय जोंनि सासे गोग्गोम बे मैनागुरियाव जोनोम मोननाय मानिजाथाव बिथां सोरगोआरि खाब्रांगोरा बसुमतारी दा कृष्ण बसुमतारी बिथांनि नैथि रुंसारि सान नखरनि फिसाला आरो बिसि जाथि खुरमानि नाजानायाव सेथियाबो बिदिनो जाना थाङो। नैथियाव दिनै एसे खम सुबुंजोंब्लाबो नखरनि बादियै दिनै बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बिनि थाखाय नखरा बिथांनि जिउमा बिबार बावनानै इसोरनिसिम आरज गाबदों जों बयबो रायजो राजाया। आरो बिथाङा दे सासे बे ओनसोलनि तथा बर' जाथिनिनो सासे गोग्गोम मावथिमोन, बे मावथिखौ जों रावबो बावनो हाया। आंनिनो कलिग आरो बिथाङा बारग' जोंनि बे बृहत कुसुगाव आन्सलिकखौ आन्दलननि समाव आफादगिरि जानानै बाहागो लाबोनाय, आबसुआव जिल्ला कमिटि मिरु आबसुआव दैदेनगिरि जानानै बिथाङा बड'फानि दैदेननायाव आन्दलनाव मैखोमै बाहागो लाबोनाय, दानि गोदानै बिटिसि सुक्तिनि उनावहाय दाजानाय बिपिएफ राजखान्थि दोलावबो बिथाङा दाजेनगिरि इयुथ बिपिएफनि नेहाथारि दायित्व लानानै भाइस प्रेसिडेन्ट दायित्व लानानै बिथाङा दैदेनबोनाय। किन्तु बिथाङा जे जाथिनि थाखाय अबदान होलांदों, बारसोमनानै मावलांदों आरो ओनसोलखौ बोखांनो नाजादोंमोन, बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव जों बयबो दुखु मोनो। जाहाथे बिथांनि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनो बिनि थाखाय जोङो देग्लाय नैथि बोसोर, नेक्स्ट इयारावबो थामथि बोसोर जाहाथे ब्रह्मा बिष्णु महेश्वर बोसोरथाम जेरै जोङो इसोरफोरखौ मानियो बेबादि 3 बोसोराव बिथांनि मुङै जाहाथे जोङो रुंसारि सानखौ फालिनानै आरज गाबनो हायो बिनि थाखाय आं बिथांनि नखरनि आरो रायजो राजाखौ खावलायदों। बिथांनि गासिबो कलिग गासिबोखौबो लोगो लानानै एसे जाकजमकै बिथांनि जिउ जारिमिनखौ आरो साबसिनै मिथिग्रा सोरबाफोर गामियाव जाहाथे बिथाङा दे रावजोंबो मिथिजायो बे नङा, मोजाङै बुफ्रुसारनानै नेक्स्ट जेनेरेसनखौ बिथांबादि जासे बे जायगायावबो मानसि जानानै आरो जाथिनि मावग्रा, समाजनि मावग्रा, ओनसोलनि मावग्रा जानो हायो बेफोरखौ जाहाथे थुलुंगाखां होनो हानायनि माखासे बोसोनग्रा माखासे बिबुंथिगिरिफोर लेंहरलायनानै जोङो बेखौ मावफुंनायनो नखरखौ हांख्रायनानै हाबाफारिखौ लानो थाखाय जों खावलायदों। आरो दिनैहाय बे खाब्रांगोराया मैनागुरिनि थाखाय ओनसोलनि थाखाय जेसेबां डेभेलप मावलांदों सरकारनाव आदाय खालामदों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया।
आरो बिथांनि जिउआ सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनो बिनि थाखायनो अमरनाथनाव आर'ज गाबनानै जोङो दिनैनि बे प्रग्रामखौ फोजोबदों। फारियानो जाहैबाय जोंनि बिदा गिदिर खाब्रांगोरा बसुमतारीनि थैनाय नैथि सान रुंसारि सान फालिनाय आरो बे रुंसारि सानखौ जोङो न'खरनि गोजा आरो गामिनि माखासे बाय बाहागिफोरखौ लानानै फालिनाय जागोन। आरो बिथाङा सासे जोंनि बर' हारिनि सासे मैखोम ससियेल वार्कारमोन। बिथाङा बै समावहाय फरायसा समावहाय सासे ससियेल वार्कारमोन। बियो कसुगाव आनसलिकनि भलन्टियार फर्सनि बिथाङा चेयारमेनमोन बै समनि बड'लेण्ड सोमावसारनाय 1987-88 बे मायथाइयावहाय। आरो बिनि उनाव बिथाङा बे आनसलिकनिनो कसुगाव आनसलिकनिनो जेनेरेल सेक्रेटारि जादों। आरो जेनेरेल सेक्रेटारि जाखांनायनि उनाव बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनिबो 1995-97 मायथाइयावहाय बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। आरो जेनेरेल सेक्रेटारिनि उनावहाय बिथाङा एबसुनि CWCनि मेम्बारमोन। बिथाङा गोबाव मेम्बार जानायनि उनावहाय BPF राजखान्थि हान्जाया जेब्ला दायो बे BPF राजखान्थि हान्जाया जेब्ला दायो बे समावहाय बिथाङा युथ BPFनि भाइस प्रेसिडेन्टमोन। आरो युथ भाइस प्रेसिडेन्टनि उनावहाय बिथाङा CWCनिबो सेन्ट्रेल BPFनि मेम्बारमोन। बिथाङा गोबां मावलांदों जाथिनि जानानै। आरो बिथांनि बे मावलांनायनि थाखायनो दिनै जोङो न'खरनि जानानै गासैबो बिथांखौ मान होनाय हिसाबै बे बिथांनि थैनाय सानखौ जों फालिनाय जादों। समा थिनसिगोन जोङो जुदि हायोब्ला जोङो एसे गिदिर खालामसै। बिदिनो खेला दुलाफोर होलायनायनि केपासिटिखौ लानोसै। जुदि बायसान्स समनि माबायाव थिननायाव माबायदि जायो बेखौ एसे नायनाय जानोसै।